सासे मानसि हेब्रेनो नैबे कमेन्टखौ हरदों माथो गारिया नोंना हिनजावनिसोनो माथो हिनजावनि जबनि हिनजावनि नामाव आरो बेल' नङा मोनसे हरबावदोंमोन बियो आलु बिगुर गोरजिया स्टाइल बुरबक बायदि बायदि आं नोंखौ मोजाङैनो सिनायो नोंनि नाम फट'खौ होबा दानो लाजिलायगोन मानसिया गेदेर मानसियानो दा जिखि बुङा नोंनि कमेन्टआवथ' भिडिअ लाबोलायनांगौ मानांगौ जेबो गैया नाथाय बे भिडिअनि गेजेरजोंनो आं मोनसे रुलखौबो खिथागोन वेस्ट बेंगलाव गारि सालायनायनि रुला नेमा बोरै बेजों लोगोसे आं थाम्बनेलावबो होखाबाय गारिया हिनजावनि मार ना एमजेनि मार सोर बायमारनाय बेबो गोबाङा खायफा आंनि लोगोफ्राबो कनफिउस जाखायो गोबाङा मिथिबाय आरो बेखौ बुंनांगौनि दरखार गैया बुंनानै लालायनांगौ आं मा खालामदों मा सोलिदों जोंनि न'खराव पाब्लिकलि बुंनानै लानानैलाय मा लाब आं बेखौ सानो आरोना गावनि पार्सनेला पार्सनेल जायो माखासे बुस्थुआ संसार जानायाव नोंनि प्रपार्टिनो मा होनो आंनाव बिदि दं होननानै लानानैथ' दल दामनानै लानानै जेबो लाब गैया अब्लाबो नोंथांनि नैबे कमेन्ट जिहेतु आं नोंखौ सिनायखायो मोजाङै गोनां जायोबा आं फट'बो लाबोगोन भिडिअबो लाबोगोन थांनानै भिडिअबो नायगोन आं नोंखौ मा लुबैमारदों इन्टारभिउ टाइप दा नोंथाङा बुंदों गारिया माथो हिनजावनिसोनो मानोसो नोंथाङाबो बोरै लाइ मोनदों बुंनो बेखौबो आं मिथिगौ बुजिगौ बे सैथो जे गारिया हिनजावनि नामाव लानाय मानो होनोब्ला नामावसो लानाय दै खिन्थु अल दा मानि पेड बाय मी माने गासैबो फैसा आंजोंनो होजोबजानाय दासिमाव मानो जोंथ' जब गैया जब गैयैफोरना माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन थायो बयबो मिथिखागौ गारि लानायाव जे नोङो पेमेन्ट खालामोब्ला किसुमान पार्सेन्ट इएमआइ एसे दोनबावोब्ला किसुमान पार्सेन्टआ बारा गोलैयो जब गैयैफोरना जायफोरना सेलारि एकाउन्ट दं बिसोरनिफ्राय पार्सेन्टआ एसे खमाव मोनो जायनि थाखाय जों बै समाव मिलायनानै लादों ओमफ्राय एभ्रि मान्थ नै नोंनो देखायबावो आं नों जायोमोन लाजिनो हागौ नोङो एभ्रि मान्थ पेमेन्टआ आंनो होबाय थायो जिखिनि एसे आद्रा दंबावो आरो बेल' नङा बेंगलावहाय आंनि लोगोफोरबो दाख्लै हमजाहैखांबाय नैबे नियमा बिराद स्ट्रिक्ट एक्चुअलि बे अल इन्डिया नियमा दङ नाथाय स्टेट लायै स्टेट बेखौहाय स्ट्रिक्टसो बानायाखै बे जाहैबाय एनअसिबो दंखायो हिनजावनि नामाव नालाय गारिया दाथ' आं बायदोंब्लाबो आं फैसा होदोंब्लाबो माने हिनजावनि नामाव जिहेतु दं इएमआइ एसेबो दंबावो बिनि थाखाय एनअसिबो नांगौ जायो नों बिफानि गारिखौ सालायदोंबाबो बेंगलावहाय बिराद स्ट्रिक्ट बे एनअसि नो अबजेक्सन सार्टिफिकेट आनलेस एन्ड आनटिल नोङो नो अबजेक्सन सार्टिफिकेट होआब्ला देखायनो हायाबा नों फाइन भरिनांगोन बे दाख्लै लोगोफ्राबो फाइन भरिबोनांबाय एनअसि प्लास मोनसेया जाहैबाय नोंखौ नामखौ लाहां लाहां फट'खौबो देखायनोसो गोसो जाबाय आरो मोनसेखौ आं नोंनो फोरमायना होबावगोन एसेबां गोलैसोनाय नङा एमजेआबो मानो होनोब्ला हिनजावा जब गोनां हिनजावा सेलारिड होननानै हिनजावखौथ' आं प्रेसार होनो हाया गारिनि फैसाखौ नों माने होनांगोन मानांगोन आंनि साननाया बे आं लादोंबा नामासो हिनजावनि जानो हागौ खमाव मोननायखाय हिनजावनि नामाव खमाव मोननायखाय खिन्थु आंनो भुगिनांगोन आंनो लानांगोन बिनि थाखाय जेबायदि डिमान्ड खालामदों बेबायदिनो आं मोनसे माबाबो बानायदों बे जाहैबाय एग्रिमेन्ट बायसान्स जुदि पेमेन्टआ आं होनो हायाब्ला बेयाव दायनिगिरिया आं जागोन नै बिदिबो बानायना लाबावनाय बे सोरनि नामाव लादों सोर पेमेन्ट होदों बेखौ नों बारा खर' सानांगौ दरखार गैया आरो गोरजिया स्टाइल मा स्टाइल होनदों बेखौबो नों बारा खर' सानांगौ दरखार गैया मानो होनब्ला नोंनि फेमिलि नों बोरै सोलिलांगोन बेखौ नों सानग्रो मानो होनब्ला गोबां खायफा ओरै थायो मालायखौ सानै गावनिखौ जेबो साननो रोंला बे गावहानो लथं फथं बिदि जानाय बिदिबो नुनो मोनो आं गावखौ देखायनानैबो लानो गोसो गैया बा आंनाव मा प्रपार्टि दं मा दं खिथाना लानो दरखार गैया मा लाब मानसिफ्रा मिनिगोनसो सोरबा बुंगोन नोंखौ ओइ साला देखायनानै लादों मा लाब गैया बिनि थाखायनो अब्लाबो आंहा गोजोननाय दङ जोबोद गोजोननाय दं मानो होनोब्ला गावनि लाइफ स्ट'रि माबा माबिखौबो बुंनानै गोसो जानायफ्रा बुंनानै लायो मोजां थुलुंगानो हायो नाथाय किसुमाना बेयावबो सानबावो जे साला गावखौनो देखायदों गावखौल' बिदि गावनि लाइफ स्ट'रिखौल' मानो होनोब्ला लाइफ होनोब्ला जिउ जारिमिन जायखौ होनो जोङो बाय'ग्राफि बे बाय'ग्राफियाव बयहाबो मोनफा मोनफा जारिमिन थायो नों सोरबा मालदार दिनैनि दिनाव माहाजोन जाफैदोंमोनबाबो बिनि सिगां बिफानि बिफाखौ नाहर आरो बिनि बिफानि बिफाखौ नाहर बोरैमोन गैयै न'खरनिफ्रायसो माबा मोनसे जाबोनाय बिदि बयनाबो जारिमिन दं बिराद सोरबा पेन गिजि लंपेन्ट गिजि स्कुलाव गानलांनांनाय बिदि थांनांनाय जाय मानसिफ्रा दिनैनि दिनाव बिसोरबायदियाबो क्ररपति बिदि बयहाबो जारिमिन थायो आं बुजिगौ नों बाव निचा देखायनो नागिरदों आंखौ माने हिनजावनि नामावसो लानायनो माथो हिनजावासो होयो मायो एसे बुजिबाय दा नोङो नोंनि थाखाय आं पार्सनेलि देखायनानै होबाय बेखौ सोर पेमेन्ट खालामो मायो मा एग्रिमेन्ट खालामनानै लालायो आं
जाय एग्रिमेन्टखौ बिजादोंबा खालामबाय बेफोरखौ आं नोंनो देखायबाय आरो दानिया फैदो गोरजिया स्टाइल मा स्टाइलाव होनदों गोरजिया बे बेथ' आंनिसो मेटार जाहैबाय सोरजों संसार जादों बोरै थादों मादों नोंहाबो खर' सानांगौ दरखारानो गैया एज ए ससियेल मिडिया इउजार जोंखौहाय सोरबा सोरबा खायफाया जोलोन जायो बाव लिरदों लिरबाय दे जाबाय खिन्थु नोंखौ नांगौ जायोब्ला आं लाबोगोन नों माबायदि थासारि नाथाय दरखार गैया मा दरखार बेनो लाइफआव बयहाबो आं दहायबो बुंदों जारिमिन थायो दा बेबायदिनो आंबो इसिबां रिच फेमिलि बा मिडल क्लासबो फेमिलिनिफ्रायबो फैनाय नंबावा बै समाव मोनसे सम आंनिफ्राय गाज्रिसिन कन्डिसन सोरहाबा सिटुएसनबो थानो हागौमोन बा आंनिफ्राय एसे साबसिन बेफोरखौ बुंनानै मा लाब बेखायनो आं सानो सोरबा आं बिदिलै बिदि दुखु दं होनोब्ला हे थायो आं बिदिल' सानो आंबो पार्सनेलि सानो आंनो खस्थ' भुगिनानै फैनायबा नों दुखु भुगिदेरबावो माब्रै जानो आं बेखौल' सानो नाजायोब्ला जाफुङै गैया नाजा स्ट्रागल खालामनाया था यांस्टार्सफोर इउथ्सफोर जाय दिनै कमेन्ट होदों नैबेनि थाखायबो बेयो मानो होनोब्ला मोनसे समाव फरायनायनि खेथ्रआवनो होन जेब्ला आं फरायोमोन टिउसना मा आं बेखौ मोजां मिथिया 9 10 आव खननैसो लायदोंमोन आं मास मोनसेबो नङा बेबायदि दानि जुगावथ' गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो टिउसन मोनो जेब्ला बै समाव आं उन्दै अब्ला जानो लोंनोनो गैया बे समाव न'खरा जाय बिमा बिफाखौ आं दिनैसिम गाज्रिबो मोननो हाया बेसाराफोर गैयाब्लाबो हाजोनिफ्राय बन बोयै बोयै आं खिथु खिथु नारफानानै थाङोमोन बाबाया जेब्ला गोजौ गोजौ जायगायाव नारखोनो हाया माने बन फानोबा साइकेल गंसेयावसो 70 थाखा 80 थाखा बेबायदि हालोदाव जे आंखौ गुबुनाव दोननानैबाबो जायनि थाखाय गोबां सोङो नोंना बिमा बिफा गैया नामा बिबै बिबोनाव दोनहरनानैबाबो गावसोर खस्थ' खालामनानै बोथिसे ओंखामखौनो मोनजानो थान गावसोर आंखौ जे फोरोंहरदों दिनैनि दिनावहाय जब गैया मा गैयाबाबो नैबे प्लेटफर्मसिम आं एसेबाबो गावखौ दावगाबोनो हादों आं बिराद थेंकफुल मोनो बिमा बिफाजों थाफानो मोनाखैबाबो मायाखैबाबो बिमा बिफा खस्थ' खालामनायजों दिनै बिसिम मास्टार्स डिग्रिसिम सफैनो हादों फरायनो हादों आं बिराद थेंकफुल मोनो आरो लाखि खस्थ' खालामनानैब्लाबो थ' बिनि थाखाय आं जेबो लाजिनायबो गैया माबा फिल खालामनाय गैया जानानै थांखांनायखौ बिमा बिफाया बिदि खालामनो हायाखै होनो हायाखै फिल खालामनायबो गैया लाइफआव बयहाबो मोनफा मोनफा जारिमिन थायो दा बेनोल' जोंनिया मा सोरखौबा बोरै निचा देखायनो हागोन मागोन लाइफ स्टाइलखौ बोरै देखायनो हागोन आजिखालि गाननाय जोमनाय लाक्जारि देखायनो जेबो गैया मा देखायनो नोंलाय बाइबेलाव लिरनाय दं बेखायनो जायफ्रा बाइबेल नायो गुबुनबाबो नायो नालाय नोङो गावनि जिखिनि दं बेखौ लांफानोबो हाथारखाया गोजौआव आरो नों लन्थङै फैदों लन्थङैनो थांफिननांगोन बेबायदि दा जाय ब्रादारा लिरहरदोंमोन आं बुजिगौ खायफा बिदिनो टारगेट थायो बोरै अर सुनानै होनो हागोन बोरै गरम खालामनो हागोन आरो खायफा बोरै निचा देखायनो हागोन बोरैहाय थायो साननाय थायो नाथाय आंनाव बेफोरबायदि साननाय गैया आंनाव मोनसेल' साननाय दङ आं हौवा जाबायब्ला आंनाव गैयाब्लाबो आं माबा मोनसे खालामनांगोन रेसपन्सिबिलिटि दायित्वआ आंनाव थाबाय जेब्ला आं माबा मोनसे खालामनांगोन बेखायनो बावैसो उनावबो आं जेराव थायो बाव फिसाबाबो न' बां लुनानै बिमा बिफाखौबो आं शिफ्ट खालामनो सानगासिनो दं रावबो गैया आं हारसिंल' फिसा हौवा बिनानाव सासे दङ ओमफ्राय बिमा बिफाखौबो शिफ्ट खालामनानै आंजोंनो लाफानाय आंना बे टारगेट बे थाबैनो कमप्लिट जायोबा आं बिराद आरो साबसिन खुसि मोनबावसिगोन गावनि सायावनो बेबायदि आरोना बे नङा जे नोङो सोरनावबा गोरजिया थानोबाथाय एक्सेट्रा खोथा बुंग्राया थाखागोन गोरजियाखौ माखौ बुङो जाय हिन्जावनाव हाबसोनानै थाहैदों हिन्जाव न'आवनो थाबाय थादों बेखायनो आंबो सानो बुंग्राया थाखायो आंबो सानो बेखायनो आंना प्लाना बेनो जेराव आं हा एसे एनैब्लाबो लादों बावनो मोजां फिसाबाबो न' लुनानै आंनि बिमा बिफाखौ जाम्बा जाम्बिब्लाबो रोङाब्लाबो दोनफानाय आंजोंनो लाफानाय जायखि सोरबा आंनि बिमाखौबो नाया होनो मायो बेफोर एक्सेट्रा फेमिलिनि मेटारखौ बुंनो दरखारानो गैया बयहाबो थायो दा बेबायदि आरोना आंनि हेपिया आरो बांसिन फैनो थांबावगासिनो आं बेखौ नुहुरदों दा क्लियार जाबाय जानो हागौ आं सानो बेखौ रायजोफोर नोंथांमोननिबा मा सानो बेखौ अर सुनाय माबा मोनसे निचा देखायनो साननायमोन नोंनि गोसोआव आं नों निचा देखायलायनाङा आंनो बुंनानै लाखायो आं एकदम लवार ग्रासरुट लेभेल गैयै न'खरनिफ्राय फैनाय नाथाय दिनैसिमाव बे स्टेजाव सफैदों बे जाहैबाय आंनि नाजानाय सोरबा इउटुबाव एमजेखौबो साबसक्राइब खालामना होदो नै बिदि बुंनायनि नङा आरो माखासे अनसायगिरि रायजो राजाफोरनि अननायजोंसो दिनै नैबे स्टेजसिम जायखौ आंखौ दिनै सासे सानैब्लाबो सोरबा गाज्रि मोनग्रा थाब्लाबो एमजे होननानै सिनायथि मोननो हादों बे आरोना नोंहा बाव इसेबां गारिया हिन्जावनि नामाव बेखौ टेनसन लानांगौ दरखार गैया पेमेन्टखौ आं खालामगासिनो दङ बेखौ नों टेनसन लाबाय था हिन्जावनि थाइसे फैसा लाबावाखै आं मानो लानो आंलाय बेहाबो मालाय गावनि जब दे मावदों फेमिलि दं नायनांगोन आंहाबो आंनि हौवानि दायित्वखौ मावनांगोन मालाबा दं गैयै हिन्जाव हौवानि गेजेराव जानो हागौ एसे एनैया
बेखौ जे ससियेल मिडियायाव नोंनो दामनानै खिथाफैबाय थानांगौ बेथ' खोथा नङाना आं बे आरोना आं सानो बे भिडिअनि गेजेरजों नों कमप्लिट एसेबाबो बुजिबाय आरो बुजिथाराखैबा आं साननानै लाबाय नों थारा एसे जौबाय बेनो लाभ इउ अल